आं फंसे खोथाजोंनो आं बुंबावनो नागिरदों, आं दहायबो बुंदों, मोनैनि दुखुआ जेसेबां बांसिन, मोननानैबो गोमाजाफिननायनि दुखुआ रासिन जागोन। मोनसेबो रायजो राजाया, मोनसेबो अर्गेनाइजेसना सोरखौबा बुंनायजों, सोरखौबा सोंख्रायनायजों नङा। जोंखौ दिनै गल होनो नागिरबाय, बे गल होनो नागिरनायखौ जों बयबो ज' जानानै जोङो होथेनांगोन आरो प्रटेकसन खालामनांगौ होननानै आं दिनै सानो। मानो होननानै बुङोब्ला बे जोंनि मोनखानाय मोनसे अधिकार। जोंनि अधिकारखौनो जों जुदि खोमानानै लायोब्ला, मोनखानायखौनो जुदि दिनै जोङो खोमानो गोनां जायोब्ला, जों आरो थांना थानायनि मा लामा दंबावो? मानगोनां प्रमद बर' बिथाङा जाथिया बबेयाव दङ आरो बबे अलखदाव थांगासिनो दङ, मोजाङै बिथाङा मिथिगौ। दिनै जोङो दिल्लीयाव रायलायनो होनबाबो जों हाया, आसामनि दैदेनगिरिफोरखौ लोगो हमनो होनब्लाबो रायजोआ जानला मानला हाया। नाथाय बिनि सोमोन्दै गोथौयै रायलायगोना दिनै गभमेन्टआव थानाय दैदेनगिरिफ्रा, बिथांमोना रायज्लायनांगोन। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादाबो नाजायाखै नङा, दिनै नाजादों। बिथांमोननि फेसाव जों नुयो, बिथांमोनाबो राहा गैयि जादों। दिनै आं खावलायदों मानगोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरखौ, नोंथांमोना सानाव जेखौ सानो बेखौनो सान, नाथाय मोनाव जेखौ सानदों बेखौ ज्राब ज्रुब गारनानै दिनै साननि साननाय बायदि सोरांखौ सान। अब्ला नोंथांमोनजों हाजार हाजार रायजोआ, बेसेबां रायजो राजाफोर दङ, नोंथांमोननि उन उनाव थांगोन। जोङो बड'लेण्ड होनो हाया बा सोरनोबा कमतापुर रायजो होनो हाया होननायबो लिरनाय गोजौआव गैया। दरावसो नोंनो खेवना होनाय जागोन, बि अब्ला मोनगोन, नागिर अब्ला नोंनो होनाय जागोन। जोंनि बुहुमनि मानसिया अख्रां सायाव थांनानै, मंगल ग्रहआव थांनानै अन्थाइ लानानै फैयो, इम्पसिबोल जोंनि साननाय बायदिब्ला। नाथाय जोंनि दिनै बड'लेण्ड बिनाया, जों अख्रां सायाव जों थांनो नाङा, जों दिनै दिल्ली आरो स्टेटजों रायलायनानैसो जों दिनै जोंनि मोननांगौखौ जों रायलायनानै लानाय। गिबियावनो गोदान बोसोरनि बयखौबो खुलुमहरदों। दिनैनि बे दिनावहाय अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसननि जिथु मिटिं आरो जिथु अवथ टेकिं लानाय, बे हाबाफारियाव आंखौ लिंहरनाय हिसाबै आं फैबाय आरो बिथांमोननि जिथु गोसो सिंनि सान्थौ, बेखौ आङो मिथिनानै मोनबाय आरो मोनथिनो थाखायनो फैदों आङो। मानो होनबा बिथांमोना बै समाव मानगोनां उपेन्द्र नाथ ब्रह्म बिथांजों दाना होजानाय मोनसे एक्स भलन्टियार फर्स। बिथांमोना दिनै जा हारिनि अलखदखौ नुनानै जांख्रिखांनाय मोनसे रेभलिउसन लाबोफिननो नागिरदों। जेबायदि दिनै बर' हारिया अलखदनि समाव जिथु आगान सुरगासिनो दङ, जोंनि इयुन जोलैया जिहेथु मोजां नङा, बिनि थाखाय फिन आरोबाव बिथांमोना बै समावनो जुरिजेनदोंमोन, भलन्टियार फर्स दानानै बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि थाखाय नांदोंमोन। आरो गेजेर समाव बिथांमोना ब्लु प्रिन्ट खालामनानै गोबांखौ बे हारिनि थाखाय नांनायाव दैथायहरदोंमोन। दा बिथांमोना आरोबाव हारिनि अलखदखौ नुनानै बिथांमोननि मट'आनो जाहैबाय, जोंनो जुरिजेनदोंमोन आरो जोंनो आरोबाव जुरिफिनगोन। बे मोनसे खोथाखौ लानानै बोराय समावबो बिथांमोना दिनै जांख्रिखांदों। आं सानो, दिनै बुंनो सानो, बिथांमोना, बिथांमोननि बैसोआ बेबायदि जांख्रिखांनायनि मोनसे बैसो नंलामोन। बिथांमोना 65 प्लास, 50 प्लास गासैबो। सासे बिजामादैजों, सासे बिजामादैनि गथ' गावनि फिसौफोरजों थानायनिसो मोनसे सममोन। नाथाय बिथांमोना दिनै हारिनि अलखदखौ नुनानै बे समखौ बिथांमोना ओरैनो दोननो सानाखै। बिथांमोननि गुमुर, बिथांमोननि जिथु साननाय थांखि, दिनै आं बे मिटिङाव फैनानै नुफैबाय, बिथांमोना रावनिबो एगेन्स्टआव नङा। नाथाय फैबाय थानाय इयुन जोलैनि जि जोंनि बड'लेण्ड सेपारेट स्टेट, बे जों मोनखानांगौ आरो बे जोंनि थांखि होननानै बिथांमोना दिनै बे अवथ टेकिंखौहाय लादों। आरो बिथांमोना दिनैनिफ्राय खामानि मावलांनो थाखाय दिनै जानजि खाफ्रानानै दिनै कमिटि गठन खालामदों। दिनैनि मिडियानि गेजेरजों सरसा जानायखौ जों बयबो नुदों। जुदि जायोब्ला, सरसा जानाय बायदिनो जुदि दिल्ली सरकारा जुदि बेखौ गमामायैनो जुदि इमप्लिमेन्ट खालामोबा, जोंनि बर' जाथिनि जिथु सिमा, जोंनि थाखानाय जिथु बिथा, बेयो खोब साननायनि बाहेराव जागोन आरो सबनिसाय दुखु जोंनि जिउआव, बर' जाथिनि जिउआव जागोन। आरो जोंनि हाखौ जुदि जोङो गुबुननो हगारनो गोनां जायोब्ला, आं फंसे खोथाजोंनो आं बुंबावनो नागिरदों, आं दहायबो बुंदों, मोनैनि दुखुआ जेसेबां बांसिन। मोननानैबो गोमाजाफिननायनि दुखुआ रासिन जागोन। जोंनि हा मोनखानायखौनो जुदि जोङो आरो गुबुननो हगारखानो गोनां जायोब्ला जेसेबां दुखु जागोन, आं दिनै बेखौ फोरमायदों। बेनिखायनो खावलायदों, जोंनि जेसेबां अर्गेनाइजेसनफोर दङ, जेसेबां रायजो राजाफोर दङ, मोनसेबो रायजो राजाया, मोनसेबो अर्गेनाइजेसना सोरखौबा बुंनायजों, सोरखौबा सोंखायनायजों नङा। जोंखौ दिनै गल होनो नागिरबाय, बे गल होनो नागिरनायखौ जों बयबो ज' जानानै जोङो होथेनांगोन आरो प्रटेकसन खालामनांगौ होननानै आं दिनै सानो। दिनै आङो बेखौ थोंजोङै बुंगोन, जा ससियेल मिडियायाव जों नुदों आरो जों द्राफ्टआव नुदों जे जोंहा एसटि सिट बेसेबांबा बोसोर जाबोबाय, जोंबो नुबोबाय, बे एसटि सिटखौ जोङो बोखारनायनि मोनसे थांखि लानायखौ जों नुनो मोनदों आरो जों द्राफ्टिङाव नुदों। दिनै जुदि बेनो जामारोब्ला, दिनै सासे गथ'नि थाखाय सासे बिमा बिफाया गावनि गथ'आ जेब्ला गोमायो, देरनायनि उनाव 24, 25, 30 बोसोरनि उनाव जेब्ला गोमायो, अब्ला सासे बिमा बिफाया जेसेबां दुखु जागोन, बेबायदिनो बे एसटि सिटआ जोंजों खांजानाय, जोंजों नुबोजानाय बे एसटि सिटआ गोमायोबा बिनिख्रुइ बांसिन दुखु जागोन होननानै आं सानो। मानो होननानै बुङोब्ला बे जोंनि मोनखानाय मोनसे अधिकार। जोंनि अधिकारखौनो जों जुदि खोमानानै लायोब्ला, मोनखानायखौनो जुदि दिनै जोङो खोमानो गोनां जायोब्ला, जों आरो थांना थानायनि मा लामा दंबावो? बेनिखायनो आं गले गले बुंदों, मोननानैबो जुदि गोमाजाफिनोब्ला हा बेसेबां दुखुनांथावना जागोन। दिनै आं खावलायनो सानो, बांसिनै जोंहा सरकाराव थानाय बिथांमोन दङ, मानगोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि, नेहाथारिफोर दङ, दैदेनगिरि, आरो लोगोसे सरकाराव जा दं मानगोनां प्रमद बर' बिथाङा जाथिया बबेयाव दङ आरो बबे अलखदाव थांगासिनो दङ, मोजाङै बिथाङा मिथिगौ। दिनै जोङो दिल्लीयाव रायलायनो होनबाबो जों हाया, आसामनि दैदेनगिरिफोरखौ लोगो हमनो होनब्लाबो रायजोआ जानला मानला हाया। नाथाय बिनि सोमोन्दै गोथौयै रायलायगोना दिनै गभमेन्टआव थानाय दैदेनगिरिफोरा, बिथांमोना रायज्लायनांगोन। दिनै खावलायदों, गावनि राजनितिकनि लाबा लाबखौ दसे सम दोनथ'नानैब्लाबो जोंनि एसटि सिटखौ जेन बासायो, प्रटेक्ट खालामो। जोंनि not only सरकाराव थानायल' नङा, सेनियर बिपिएफनि दैदेनगिरिफोर, सेनियर बिजेपिनि बर' दैदेनगिरिफोर, सेनियर कंग्रेसनि बर' दैदेनगिरिफोर, प्लिज नोंथांमोना अन्नानै बेनो जुदि फाइनालब्ला स्टेट आरो दिल्लीजों रायलायनानै बेखौ दानफिननांगौ। नङाब्ला बिनि फिननाया गोबां दुखुनांथावना जागोन आरो गिथावना जागोन। बिनि गेजेरजों सानथावै साननो गोनां डिसिसनफोरखौबो रायजो राजाया लानांनो जानो हागौ। खावलायदों। बिनिखायनो दिनै जा द्राफ्टिं नुदों, बे द्राफ्टिंखौ फाइनाल ना बेनो जा स' बेखौहाय फाइनाल खालामनानै नोंथांमोना जे रायलायनायखौ आं खावलायदों। आं बे बेलायाव बेखौनो बुंगोन, जोंहा बिटिआर एकर्डआव दङ गामि सोसननाय। अब्ला दिनै नुदों टटेलि उल्था। गामि सोसननांगौमोन जोंहा सानजाहा, नाथाय दिनै सोसनदों खोलाजों गुबुन जाथि, नङा होमबा? गुबुनखौ सोदों, जेखौ जों दिनै एक्सेप्ट खालामनो हाया। बे बिटिआरनि उल्था, नङा होमबा? एकर्डनि दिनै जोङो गुबुन माबाखौहाय दानख'नांगौ, जिथु एकर्डआव दङ दानख'नांगौ, नाथाय दिनै दानख'नायनि अनगायै दिनै प्लास खालामदों। बे उल्था, नङा होमबा? गासैबो उल्था। दिनै जोंहा एसटि सिटआ बारिनांगौ हा, नाथाय दिनै क'क्राझार लकसभा सिटखौ दिनै बोखारफिननो नागिरदों। बे उल्था, नङा होमबा? बिटिआर एकर्डखौ मानो उल्थायै इमप्लिमेन्ट खालामगासिनो दङ, दिनै रायजो राजाया नुगासिनो दङ। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादाबो नाजायाखै नङा, दिनै नाजादों। बिथांमोननि फेसाव जों नुयो, बिथांमोनाबो राहा गैयि जादों। दिनै आं खावलायदों मानगोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरखौ, नोंथांमोना सानाव जेखौ सानो बेखौनो सान, नाथाय मोनाव जेखौ सानदों बेखौ ज्राब ज्रुब गारनानै दिनै साननि साननाय बायदि सोरांखौ सान। अब्ला नोंथांमोनजों हाजार हाजार रायजोआ, बेसेबां रायजो राजाफोर दङ, नोंथांमोननि उन उनाव थांगोन। नाथाय माने नोंथांमोननि जिथु साननाय, बेयो दिनै राइट जानांगोन। दिनै जों मोननानैबो जुदि खोमाफिननो नागिरोब्ला जोंनि भबिसतआ मा जागोन? आलादा रायजो। दिनै एजेन्डा सेन्ट्रेलनि गभमेन्टआ जेबो बुङाखै। जोङो बड'लेण्ड होनो हाया। बा सोरनोबा कमतापुर रायजो होनो हाया होननायबो लिरनाय गोजौआव गैया। बे जोंनि बुंनाय आलादा थौले गियानजों बुंनाय। बेनिखायनो आं फंसे खोथायावनो बुंनो नागिरदों, दहायबो आं बुंखाबाय, दराव सौ नोंनो खेवना होनाय जागोन, बि अब्ला मोनगोन, नागिर अब्ला नोंनो होनाय जागोन। बे मोजां सास्त्रनि खोथाखौ आं दिनै बुंदों। जोंनि मोननांगौआ दिल्ली आरो स्टेटजों रायज्लायनानै मोनसे नांगौखौ जोंनि प्राप्यखौ समजथ' खालामनानै लानायसो। दिनै आं बेखौ बुंबावदों, जोंनि बुहुमनि मानसिया अख्रां सायाव थांनानै मंगल ग्रहआव थांनानै अन्थाइ लानानै फैयो, इम्पसिबोल जोंनि साननाय बायदिब्ला। नाथाय जोंनि दिनै बड'लेण्ड बिनाया जों अख्रां सायाव जों थांनो नाङा, जों दिनै दिल्ली आरो स्टेटजों रायलायनानैसो जों दिनै जोंनि मोननांगौखौ जों रायलायनानै लानाय। जोंनि बड'लेण्ड नागिरनायनि लामाया एसेबां गोजौआव नङा, अख्रां बायदि गोजौआव नङा, मंगल ग्रह बायदि गोजौआव नङा। जोंनि मोननांगौआ खाथियाव दं, दिल्ली आरो स्टेटजों रायलायनानैसो जोंनि मोननांगौ प्राप्यखौ जों रायलायनानै लानांगोन। बेयो पसिबोल। सोरबाया जुदि बुंदोंब्ला, सोरबा आबसुनि दैदेनगिरिया बुंदोंब्ला बे न' बेयाव मा लानांगौ खोथा गैया। आबसुआ बिदि बुङा, नाथाय सोरबा बिप्तिगतआ बुंनो हागौ। नाथाय बेफोर बुंनायखौ जोंनि रायजो राजाया जेबो साननाङा। सोरबा गावनि सार्थआव, सोरबा पलिटिकेलनि सार्थआव बुंगोन, बेफोरखौ जोंनि रायजो राजाया जेबो साननो नाङा होननानै आं दिनै खावलायो।